So guys, मोनफैबाय KACHUGAON मार्केटआवहाय आरो बेवहाय नायसै आरो मार्केटआवहाय मा मोनो आरो मा फानो आरो मा बायदिसिना सावो नायसै आरो एक्सप्लर खालामसै। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय। बे मार्केटआ एभ्रि सानडेआव जायो नामा आं मोजाङै मिथिया। स' नोंथांमोना मिथिबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना फैनो गोसो नोंथांमोना बे मार्केटआव फैनो हागोन आरो आं एभ्रि सानडेआव खोनादों आरोना बिथांमोननि मार्केटआ। ओमफ्राय गुबुन बारायाव जायोना जाया आं मोजाङै मिथिया आरो आंथ' लकेलनि मानसि नङाना, जोंना एसे गोजान जायो। स' आं दिनै KACHUGAON मार्केटआव फैदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव नायसै आरो मा मोनो। ओमफ्राय मार्केटआवथ' बयनाबो बिदिनो थासै आरो मेन हाइवेनि खाथियावबाबो एसे सिंजों आरोना एसे खना सिङाव हाबनांगौ। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ ना बांसिनानो, ओमफ्राय जायफोर मिथिया नोंथांमोननि खोन्थानो नोंथांमोन बे मार्केटआ गामिनि मार्केट बादि आरोना। KACHUGAOआथ' दाबो टाउन जाथायाखैना, स' बेनि थाखाय बारा मोजां गैया आरो मार्केटआ ओरै लामाफ्राव दंलाजोबो ओमफ्राय सिं साबो दंलाबायो आरोना खना खनला। बे मार्केटआ एसे गिदिरानो गुवार, ओमफ्राय आङो हाबजोबाखिसै आरो माखासेजोंहाय, ओमफ्राय बिराद गुवार ना। स' बेनि थाखाय आङो हाबजोबनाय जायाखिसै। ओमफ्राय बबेजों माबा माबि फानो आरो ओमफ्राय आङो मोजाङै हाबनाय जायाखिसै। मानो होनोब्ला गामिनि मार्केटआवहाय बिराद मानसि जायो आरोना, बिराद होंगो दोंगो मानसि जायो। बेनि थाखाय आं बांद्राय एक्सप्लर खालामाखिसै आरो ओमफ्राय फेस केम भिडिअ बानायनो हायाखिसै आरो मानो होनबा गोबां दंमोन आरो गोबां मानसिफोर दङ। स' बेनि थाखाय आङो कम्फर्टेबल मोनाखै आरो स' बेनि थाखाय आं फेस केम भिडिअ बानायाखिसै बाजारावहाय। खोथा बेनो आरो ओमफ्राय मार्केटआवथ' गासिबो मोनजोबखायो ना बेदर मैगं थाइगं बेनोसै आरो मार्केटआवलाय आरो मा दंबावो। स' नोंथांमोना सोरबा फैनो गोसोबा फैनो हागोन KACHUGAON बाजाराव एभ्रि सानडेआव जायो आरोना। एभ्रि सानडेआवहाय नोंथांमोना फैनो हागोन KACHUGAON बाजारावहाय। When you feel it's hopeless, when you think that you've lost, oh, I will take your hand and we'll rise up from the dust. Oh, here we go, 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 let us heal and grow. You won't be alone, we're unstoppable. Don't be afraid to show what we're going for. This is what we know. Here we come back to life, we're still breathing. Standing up, everybody's gonna see it. Oh, all you need to know is that we're holding on. Even if we fall, we will rise up and we follow the path that we believe in. No, we're not gonna stop until we reach it. Oh, all you need to know is that we're holding on. We rise up from the dust and claim our throne. We just keep on fighting and we never look back. Here we go, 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 let us heal and grow. You won't be alone, we're unstoppable. Don't be afraid to show what we're going for. This is what we know. Here we come back to life, we're still breathing. Standing up, everybody's gonna see it. Oh, all you need to know is that we're holding on. Even if we fall, we will rise up and we follow the path that we believe in. No, we're not gonna stop until we reach it. Oh, all you need to know is that we're holding on. We rise up from the dust and claim our throne. We rise up from the dust and claim our throne.